Berapa angkana? Lagau. Hello लोगोफोर बाक्सा बिबि ब्लगारनिफ्राय गासिबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय आरोना माने दिनै हेपि दिवाली नालाय बेनिनो माने लाहार फाहार खालामगासिनो आरोना एसे मा होनो साजायनाय मानाय खालामगासिनो आरोना माने भिडिअ देखायलांबाय थागोन लोगोफोर दिनै बेखौनो लाबोनोसै आरोना कन्टेन्टसा बेनो दिनैनिया थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो बोरै जायो दिनैनिया माबोरै साजायगोन बेखौ नायलांदो आरोना लोगोफोर माने आं दा माबा खालामसै आरोना बेखौ माने दं फिसा फिसा दाङो आरोना माने बेखौ मायाव होगोन आं लोगोफोरनो देखायनोसै आरोना र' बेखौ माने आङो नैयाव होगोन आरोना नै माने बिजोंनो साजायगोन आरोना दिनै माने बेयो थाइगिरनि आरोना थाइगिरनि माबा बेयाव माने साथि सावगोन आरोना लोगोफोर थ' माने ओमफ्राय बिनि थाखाय माने थुबथानो थाखाय माने माबा नांगोन नालाय गन नांगोन नालाय थ' माने बिखौ होनोसै आरोना बिखौ बानायनोसै एबारो थ' लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय थादो आरोना लोगोफोर दा ada yang terakhir nih pada kemarin दख'ना बबावबा गेजेर गेजेराव खान्दा जायगा दं इयाव अबाव लांनाय गाहाम जागोन इखो हायो दुख्लि दंस' लाबोनाय दुख्लिखौ थांनाय kan bisa beli langsung ada lengan di baju pun ada apa sih pada udah nasi nana mina piti nasi nana pada nih sana ini apa lagi sana gitu kamu sih gitu kalang deh फकास लाइटखौ माने रेडि खालामना दोनखाबाय आरोना बेयाव माने दा बेखौ माने लामायाव होगोन आरोना बेबो आरोना फुरा रेडि आरोना नै सुइस बर्ड आरोना रेडि खालामना दोनखाजोब्बाय माने दा मोनाबानो माने बानायनोसै आरो फटकनो बुस्थु माखायानो माने ओरैबो लाइनसे नै बेफोरबायदिखौ लाइनसे होजोब्बाय ओमफ्राय नै इदिखौबो ओरै लाइनसे आरोना फुरा जाजोब्बाय कमप्लिट ओमफ्राय नै फकास लाइटआ आरोना लोगोफोर बेनिफ्राय डाइरेक्ट गैयालागे फुरा नै इनिफ्राय ओमफ्राय फकास लाइटआ इनिफ्राय ओरै थांनानै माने फुरा थालिराव आरोना ओमफ्राय नैबो ओरै फैनानै डाइरेक्ट नै थालिराव ओमफ्राय नै थालिरावबो दं आरोना बेलेग एक्सट्रा फुरा जाबाय आरोना कमप्लिट दायो माने लगायनांसिगोल' ओमफ्राय ममबाथि ओमफ्राय साथिफोरखौ सावनांसिगोन आरोना दा आङो माने दखानाव थाव ओरै लायनो थांसै आरोना लोगोफोर नै फुरा बेयावबो लाइटखौ होबाय आरोना ओमफ्राय दा बेयाव माने सुइस बर्ड होनो गोनां दं सुइस बर्ड लाबोनांगौ माने बेयाव दा लगायनो थाखाय आरोना लोगोफोर थ' दायो नायदो लोगोफोरा माबोरै जायो माने बानायनाय माबाफोरा आरोना दायो लगायबाथाय मोनायाव आरोना दा नै थाव लायना फैनोसै ओमफ्राय बानाय फैनोसै फिटिं आरोना थ' लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ थ' लोगोफोर दा माने मोनाबाय आरोना जाबाय आरोना नै बे केमेराजों देखायनाया लोगोफोर माबायदि जादों साजायनायफोरा र' नायना ला लोगोफोर साजायनायफोरा बोरै जाखो मोजां जानाया जादों मिन्थिला आरो लोगोफोर नै फुरा आंनि जगार आरोना ओइ नै लोगोफोर माबायदि जाखो साजायनाया नायनो हिट जादोंना जायाखै आसि बमाखौ बमा होनना लाबो नामा नै बिथा जोंहा बमा गावग्राया ओइ नाहरनाय बमा गावग्राया लोगोफोर आंनिया साजायनाया बेनो आरोना दिनैनि साजायनाया माने बांद्राय साजायनाया सोरना फैसानि थाखाय माने फैसा बुहुद नांगोन ना बेखायनो माने हास्लाबजोबासै आरोना बेखौनो साजायसाबबाय माने एसेमान फुरा डेन्जार बमा गावगिरि बिथांमोना होगासिनो नै ताम तुमनाय बमाखौ होनाय मा बमायो माथो हारसा माबा लिरनायसो आं रोङालै इदिखौ फुरा लोगोफोर नै साजायनाया बेफोरबायदि जाबाय आरोना
उपाय गैया माने दाम खमनि साजायनाय आरोना मा होननो फुरा दाम खमनि साजायनाय बेनो माने न'खर साजायनो खोमसि जाबाय नालाय माने केमेराफोरा बारा मोजां नङा फुरा आरोना ओमफ्राय आंबो ओरैनो एसे साजायखांबाय आरोना बमा होग्राया नै सासेया मोनाफोराव एसे बेरायनाय खिथिनोसै फुरा न'खर गोजा आरोना मोननि खिथाव जारि गावखो नै बिथा गाव होनदों आरोना मेगना गाव बांकाना fura bangkana lagau Ardi, bawa kundi ini tuh bawa. ke